Foto saya cakap mana pani tu nami ba? Tahu ni sekolah kau jang bade habru menam kena kita kena nanti. Nengku kami simden hina fini sinamang. Don't be silly. Angku kami simden hina ne Bangalore ni pergi lain siar nenga. जोङो सारा जिउ मैगं खानाय दुब्लियाव हाबा मावनाय ना गुरनाय सम बेफोरबायदि मिनिग्लाबनायखौनोथ' खालामगासिनो आंनो बेखौल' बुंलाङो गाव बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय दावहा नांनो ओंखारलांदों होनना बोहैथि आदाया आफादाव हाबनायाव नोंनि कनसेन्ट गैयामोन सिङावनो था नोङो ओंखारनो हो आं नोंखौ दिनै हाया मोनथारबाय आं सानो मालती आयं बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेब जानानै दं समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद माबोरै मोगानि गायबावगोन आङो दा मानसिफोरनो बिदि खालामनायाथ' जोंबाय थानाय अराव गिलुनानै होनाय बायदिसो जागोन बे गथ'आसो मुसु जागोन मिनि जागोन एदाव जागोन आंनि जिउनि बै मोनसे आयदाखौ आं जेब्लायबो बावनो नाजाबोगासिनो आयं गामिनि सुबुंफोरनि जेंनाखौ नों मानो गावनि मोदोमाव बुब्लिना लाबाय थायो आं नोंखौ गले बुंबाय थाबोदों बेफोरनिफ्राय एनाफ फ्रेन्डआव आंखौ आंनि गावनि मेलेमखौ बाहायनो हो